जोंनि आफादखौ NLFB खौ नेसनेल लिबारेसन फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ थारमाने बेबायदिनो जुदि सापर्ट खालामबाय थायोबा जों थांखियाव सहैगोन आरोखि। आं नोंथांमोननि जि थांखिखौ लानानै जि नोंथांमोना 3 बोसोर जि गुबै दाहाराव बोहैगासिनो दङ, दिनैसिम सरकारजों सावरायनायनि जि मा मेसेज नोंथांमोननि? सरकारजों सावरायनो होनो गावसोर माबा लायो, इनफरमेसन हरो, जोंनिसिम खौरां फैयो, नाथाय दासिमबो एक्जेक्टलि जों टेबोल ट्राइपार्टि टक जिरायनो मोनाखै। खिन्थु मेसेज फैबाय थायोखि र' जिरायगोन जिरायगोन होननानै। जोंबो नेगोन, जोंहा थैज' दङ। जों नांगौबा जोङो 10 बोसोरखौ नेगोन, 15 बोसोर नेगोन नामा? NDB आ जुदि 35 इयार्स स्ट्रागल खालामबायबा जोंलाय दासो 3 इयार्स जादों, दंबावोना बहुद टाइम। नोंथांमोना जि 3 बोसोर जे NLFB आ आगान होबाय आरो जि नोंथांमोननि जि गुबै गुबै इसुफोरखौ दिनैनि सानाव रायजो राजाफोरनो फोरमायगोन नामा? मा मा इसुखौ लागोन नोंथांमोना? एक्सुवेलि जोंनिया मेइन इसुआ जाहैबाय जानाखि दा रन्जन सार दंमोन जेलाव, बेखौबो दासिमबो बख'वाखै। ओमफ्राय जानाखि केडार्सफोर दङ NDB नि इसु लानानैसो जों NLFB आ जोनोम जादोंथ'। दा बेखौ थांना नायोबा जोङो रन्जन सारखौथ' बख'खायाखै। इनफेक्ट दा जोंनि CNC army chief बेखौबो दा जेलावसो लांबावदों एकर्डनि उनावबो। सिगां बिसोर बुंदोंमोन कि रन्जन सारनि केसा माबामोन, मा होनलाय, बे एकर्डनि सिगां कनभिक्ट जानायमोन, बेखायनो बेखौ थारमाने एसे प्रब्लेम जादों बख'नो होननानै। नाथाय दा आं बेखौनो सोंदों आरोखि ना, आङो माबाफोरनाव गिदिर गोलाव जानाखि दा MLA MCLA MP फोर दङ, आं बिसोरखौनो सोङो, थारमाने जोंनि बाथानि केसा आलादा, बेथ' कनभिक्ट जायाखैमोन सिगांहाय, दा खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय लांखो, खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय बेबायदि सोहैफिनखो, दा बेखौ थारमाने बिसोरसो मिथिगोन आरोखि। जोंथ' बेखौ बिजिरनानै नायगोन। सार, बेबायदिनो जाबाय थायोबा सारमोना माबाफोर मोनसे हिदान्त लागोन नामा? बेबायदिनो जोंनि बर' बिदि जाबाय थायोब्ला? ओरैनो दाखालि माबाया मा होनोमोनलायो, SP special ब्रान्सनि ADGP बे लेंहरनानै जोंनि GS फानजारि N फानजारिखौ बुंदोंमोन जाहैदों, माने आफादखौ बिदि खालामबाय थानो मोनला, आफादखौ फोजोबनांसिगोन। खिन्थु आफादाथ' बिदि फोजोबजानाय नङाना, थांखियाव सहैयाबाथ' जों फोजोबनो हाया। दिनै सारमोननि डिमान्डआ फुलफिल जानाय बायदि नुनो मोन्दों ना दासिमलागै जेबो फुलफिल जानायखौ नुवाखै? फुलफिला जागोन, खिन्थु जों स्ट्रागल खालामबावनांगोन। एथ' सहसै दा बिसोरो जोंनो होनाय नङा, मानो होनबा जोंनि संगठना गोदान 3 इयार्सल' जादों, बेखायनो बिसोरो एथ' सहसै जोंबो मानिनानै लाया। खिन्थु जों नाजाबाय थागोन, स्ट्रागल खालामबाय थागोन। गोनांथि जायोब्ला नोंथांमोना फिन आखायाव आरो हाथियारखौ दैखांफिनगोन नामा? हाथियार लानाय लायैखौ आङो बेयाव स्टेटमेन्ट खालामा, थारमाने आखायाव हाथियार थाबासो थारमाने जोङो हाग्रायाव खारफिननो हायो। आरो दानि नैबे मुहुर्त टाइमाव थारमाने टेक्न'लजिनि माबा जाबाय, बोथोर फैबाय आरोखि। दा जों बे AK-47 लानानै हाग्रायाव जों गावलायनो बिराद मुस्किल। दा जोङो माइन्डलिबो माबा जानानै थानांगौ आरोखि, मा होनोमोनलाय, प्रिपेयार जानांगौ आरोखि। साइक'लजिकेलि जोङो माबा खालामनो हायो, प्रेसार होनो हायो गभर्नमेन्टखौ, खिन्थु आखायाव हाथियार लानानै गावलायनाया थारमाने ब्लाड सेटआ थारमाने गाज्रि जायो आरोखि। सार, नुनो मोनो जों दा गोबां बर' हारियाव नोंथांमोननि रैखाथि गैयिनि सायाव गोबां जोंनि बर'फ्रा फेक एनकाउन्टार जादों आरो बे मेलाव दासिमहालागै रावबो नियाय मोनाखै, बेनि सार माबाफोर बुंगोन नामा? बेनि इसुखौ आं बुंनो थाङोबा थारमाने दाया जों गासैनिबो दङ। थारमाने जोङो सोरबा जोंनि बर' लाइमोनखौ जुदि फेक एनकाउन्टार गावथारोबा जों रावबो स्टेन्ड खालामग्रा गैला। दा बे मेन इसु, सोरबा सासे सानै स्टेन्ड खालामनो नागिरो, बेखौबो थारमाने गोजौनिफ्राय दबथायनानै दोनो। दा बेखायनो नों आङो गासैबो रायजो राजा, स्पेसियेलि दा मिडिया पार्सन, नोंसोरो जुदि राइट रल लायोबा खिन्थु बेफोरबायदिया थारमाने खमलांनो हमगोन आरोखि। नोंसोरो आंखौल' सोंनो नाङा, नों बयखौबो सों बिदिनो डाइरेक्टनो, जाहाथे पाब्लिकफ्रा बुजिलांनायनि आरोखि। जि BTR accord जानानै थांबाय, बेयाव जि माखासे दफाफोरा मावफुंजादों, माखासे दफाफोरा मावफुंजायाखै। दा दफाफोर मावफुंनायनि बेलायाव नोंथांमोना मा बुंदों NLB नि बेलायाव? BTR एकर्डनि जानाखि दफाफोर मावफुंजादों, बबेबा दफाया बिराद मोजाङानो दङ, बेफोर मावफुंजानायाथ' मोजाङानो, खिन्थु बबेबा दफाया थारमाने दा एक्सुवेलि बे NDB नि केसखौ लानानै बुङो आरोखि ना, हाइनियस नन हाइनियस केसखौ लानानै बेफोरबायदि जाथावना नङामोन आरोखि। दा जुदि सुख सान्थि जुदि थाजोबनो लुबैदोंमोनबा माखासे जेलाव थानानै माखासे राजा जानाय बेखौथ' नों आङाबाथ' फसायनाय नङाना। सोरबाया खस्थ'आथ' बयबो खालामदोंमोन जयैनो, आबसुआनो होन, NDB आनो होन, BLT आनो होन, जेनेबा दा माखासेया जुदि राजा जानानै थायोबा, माखासेया जुदि जेलाव थुनानै थायोबा बेथ' मोजां जाया आरोखि जोंनि साननायाव। बेफोरनि थाखायनो जोङो दा थारमाने बेफोरबायदि NLFB होननाय जोङो मोनसे जांख्रिथायारि माबाखौ लाफिननांगौ जादों। सरकारा सावरायनानै नोंथांमोननि डिमान्डखौ मावफुंनायनि आसा दं? जोङो माबासिम होजोंहाय जोङो प्रेसिडेन्टनिसिम जों मेम'रेन्डाम हरदोंमोन, ओमफ्रायो प्रेसिडेन्टनिफ्राय जोङो रिप्लाइ मोनफिनदों। थारमाने दा ओमफ्राय बिनिफ्राय मा खालामदों, स्टेटआव थारमाने एसे माबा खालामनानै दोनदों आरोखि, थारमाने लिंकखौ थारमाने एसे सिदा खोथा बुङो, थारमाने स्टेट आरो BTC गभर्नमेन्टआ थारमाने आन्टाच खालामना दोनदों आरो बे जिनिसखौ, दा लिंकखौ थारमाने क्लियार खालामनो हायाखै आरोखि। जुदि लिंकखौ जुदि क्लियार खालामनो हाया दाहालागै ट्राइपार्टि टक जासिगौमोन आरोखि। सेपारेट स्टेट बड'लेण्डआ नोंथांमोननि सेथि हाबाफारियाव दंना गैया? दङ दङ दङ। दङ। दाथ' जोंखौ जाबायदि खालामबायना जों फार्स्टआव सानदोंमोन थारमाने जों बेखौ लास्टआव थारमाने सान्दा जानानै खालामनो सानदोंमोन, खिन्थु दा कमप्रमाइस गैला। दा जोंनि मानसिखौ जुदि खालामबाय थायोबा फाइनाल जाबाथ' स्टेटआनो जों नांखागोन, जों नङाबाथ' माथो जिरायबावनो बेथ' गैला। सार मोनसे सोंथि खालामो सार, नुनो मोनदों आरो गोबां बिदिनो पाब्लिकफोरनि मोनसे सोंथि, दिनै जोंनि बर' हारियावहाय डिभाइड एन्ड रुल जों नुनो मोनबाय थादों, दिनै नोंथांमोननि बेलायावबो एनएलपि बिदि नुनो मोनदों डिभाइड एन्ड रुल, बिनि बेलायाव मा बुङो सार? बिराद मोजां जिनिस सोंदों। थारमाने जिनिसा मा जायो, डिभाइड एन्ड रुला ब्रिटिशफोरनो खालाम, ब्रिटिशफोरनि पिरियडनिफ्राय जाबोदों बे। जोंना फ्रेगमेन्टेसन होनो जोङो इंलिसावहाय, थारमाने फिसा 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 गावस्रानानै थारमाने कब्जा खालामना लायो आरोखि। थिग जोंनियाबो बिदि हाबदोंमोन, खिन्थु बे नङाखि जोंनिया डिभाइड जादों, खिन्थु संख्रि फानलुनि थाखाय न'आव एसे दावराव जायो, बे खम बे जालांगोन, थिगानो जालांफिनगोन बे उनावहाय। दासिमबोथ' आं उमुनि उमुनि होनना लायाखै, जेखि जाया एनएलएफिया मोनसेयानो दङ, खिन्थु टाइम दङ आरोखि। दा जोङो मोनसे प्लेटफर्मावनो फैनानै जों सावरायफिनगोन आरोखि। सोर खालामा नोंथांमोनखौ बेबायदि खावनायखौ? राजखान्थि माबाफोर औ। राजखान्थि खैसारखौ आं बुंनो थाङा, समाव थारमाने संख्रि फानलुनि दावराव जायो, बे सोरहाबा संख्रि जानो लुगैयो, खम जानो लुगैयो, बेयाव एसे एनैया न'खराव रागा जोंलायखायो, थिग बिदिनो जानाय थाङो। हारिनि थाखाय जि खामानि मावनो ओंखारनाय जि एनएलएफिया संख्रि बानलुनि थाखाय जि खावनाय जायोब्ला बे बेसे गनायजाथाव नोंथांनि? संख्रि फानलुनि दावराव जानाया जाहैबाय थारमाने बे जानाय लोंनायनि दावराव नङा आरोखि। सार बेखौ सोंथि खालामनो सानो, बेनि बेलायावबो बेनि उइकनेस पइन्टआ सार मानि थाखाय जादों, सोरनि थाखाय बेफोरबायदि जानो मोनदों आरो माबोरै बायदि हाबनानै सुबिदा मोनदों? माखासे जिनिसखौहाय नोंसोरो नोंसोरनि मिडियानिफ्रायनो बेयाव मोनसे जिनिसखौ नोंसोर नुबोदों, बे उदालगुरि मासबाद एरियायाव जोङो बा माबाया मा होनबाय गबरदाना ना माबा दंमोन ना बेयाव उदालगुरियाव जों प्रथमबार ओंखारनाय जायगाया सिगारिदाङा हा, बेहाय नोंसोरनि मिडियानिफ्राय नुदोंखि जोंनि माबाफ्रा आफादाव माखासे हाथियारफोरखौ थारमाने मोननाय जादों, दा बेफोरनि एसे सोमोन्दो दङ सिङाव, दा बेफोरनि थाखायनो एसे एनै दावराव जादों आरोखि। नोंथांमोननि जि एनएलएफबियाव माखासे सुबुङा गेनाखान्थि मावदों नामा एनएलएफबिनि? एक्सुवेलि डाइरेक्ट मानसिखौ जोङो बेबायदि बुंनोबो हाया, मावदों मावाखै नुबासो बुंनो हायोथ', थारमाने मानसिखौ कन्डेम खालामनायाबो गाज्रि। दा जुदि जोंनि बख' दा नोंसोर डाइरेक्ट होनो सानना बख'नि खोथाखौ बुंनो सानाखै होनबा, बेयो सिदा सिदा सोंबासो जायो। माने बख'आबो मोनसे सासे गोदान मोजां लिडार, खिन्थु मानि थाखाय बेबायदि जालांदों बेखौ आं बारा हमनो हायाखै आरोखि। खिन्थु मोनसे जिनिसखौ आं दुखु मोनदों सिदानो, संगठननि सम्पथिखौ थारमाने गभर्नमेन्टनो गथायोबा नोंबाबो रागा जोंगोन आंबाबो रागा जोंगोन, सिदा खोथा बुंबाय आरोखि आं। इउनाइट जानायनि बेलायाव मा बुङो नोंथांमोननि जि? दासिमबोथ' माबा जायाखै, मा होनोमोनलायो मोननै गावाखै आफादा, मोनसेयानो दङ, एसे एनैया थारमाने मिसआन्डारस्टेन्डिं जाना थादों, बेफोरो समजों बोथोरजों फैबा गोरोबफिनगोन आरोखि।